Hai लोगोफोर दायो आङो मा खालामदों माने ओरैनो दङ ओमफ्राय दायो नोङो सायदों सानजौफुनि सयमा सायदों आरो गाहरदों ओमफ्राय जिरदों आरो ना बिराद लोगोफोर बिराद मावदोंमोन ओमफ्राय दामबो गैला फाननोबो हाला ओरैनो बेखार जागासिनो 10 थाखा केजि 12 थाखा केजि बिदि जाजोब्बाय मा खालामबावनोथाय चेनेलखौहाय अननानै बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय लोगोसे शेयारबो खालामनानै होदो आरो जायफ्रा आंखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ आरो साबायखर मानो होनबा आंनि चेनेला जोबोद फिसामोन एसे देरलांनायाव फैदों माने आरो बिनिफ्राय देरसिनलाङो अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो लोगोसे शेयार खालामनानै होगोन आरो आङो ना दा दसे थानानै मा खालामनो ना हमनो थांसै जादोंमोन गैला फान्थाव गायदोंमोन नै फान्थावाबो सेस थैजोब्बायसो नै थैजोब्बाय माने थैनो माने दुरबल जाबाय आरो अभार सान्दुं मोननानै ओरै थास' दङ नै जोंना बानलु बारिया बानलुआ माने गोजौ जानानै बिजौ सेसना गायनांबाय ओमफ्राय दासो नै खिलिरि गोरलै गोरलैनो नै बानलु बारिया ओमफ्राय ओरै थासुमलि बारि ओमफ्राय बैदिहाय बिनिनो मा होनो खनिक थास' ओमफ्राय फासमुखिया थास' ओरै दंलाजोबो आरोना बेबायदिनो गोरान आबाद खेथि मावो थासुमलियाबो नै हाग्रा दांनानै होनांगौ जा मोजां जाबाय जानायालाय दाख्लै साननैसो बोरमा जाफैबाय थाना गाज्रि जाबायमोन बोरमा जाबाथ' सब बुस्थुआनो गाज्रि जाखायो जेजों लोगोसे थाफाव होनना खनसे साननाय बाल अरना हरा खारखाबाय आंनि जि सारनायखौ जायाखै नै आथिं गिदिराव सारनाया नायाबो नांमारदों गाहरफिननोसै आं नाखौ नायानो आं जाग्रायानो हाबासै हाबासै मा ना बियो र बिदिनो खाराय apa nih lagi gitu loh pino habisnya nih udah bantuan nih dari kubai sama temen lo memang dari sampai kalian kayu membaik kubai đi để
दायो सारखांबाय सारखांनानै सिजोबखाबाय आरोना न'खौनो सिजोबबाय आरोना नानिया लाना थांग्रोबाय सिगाङावहाय नाखौहाय ओमफ्राय दायो स्राब लाना फैखाबाय जि सुनोसै दुगैनोसै सान्दुंआ जा गोसाखा माने दायो न'आव थांगासिनो दा मोनफैयाखै सारखांनानै फैबाय नालाय दायो माजों जागोन माजों जाया सबाय माने जानोसै बिदि संनानै माबायदिहाय जाखायोमोन जानायालाय ओमफ्राय दा जायो खोथा जाथारबायमोन आरो जानायसै माबायदि जायो माजों जाफेरदोंना जाफेराखै अननानै खोन्थाहरनो आरो कमेन्ट खालामहर माबायदिथाय गोथाव नंगौ नङा सोरबा जाबायबा कमेन्ट खालामहरदो